मा नागिरदों नोङो? आयासो नुबाय। आयालाय माथो गामियावसो थांदोंमोन। आंनि एसे माबा जिनिस नागिरदों आं। मा नागिरदों नोंलाय बेयावलाय? नोंनि मा दं बेयाव? नोंनि आखलखौ फोथायनो हाया आङो। आरो मायबा नागिरबावाखैथ' नोङो? न'खरखौथ' धंस' खालायबायानो, अपमाननो लाजिनायजों मोखां देखायनो हायि जाबाय मानसिफोरनि। आरो अबावबा थांनायनि माथा मारिबावदों नामा नोङो? मायबा सिखाव खावनायनि माथा मारिबावदों? नोंसिना बयबो बेल' नामा खोथाया बयनिबो खुगायाव? बेसेथो बदनाम खालायदों आंलाय? लाजियाखै बेबायदि बुंनायनि सिगां? मा आंनि न'आव बागुसाव मायबा गद्रेजावनो जा, बागुसावनो जा, मायबा आलनाफोरावनो जा, बिसनायावनो जा, आं जेबोखौ नायनो हाला नामा? आं आंनि न'आवनो जेबोखौ नायनो हाला? मायबा नायब्लानो सिखाव जायो नामा मानसिया? खेबसे सिखाव खावब्लानो खनले खनले सिखावखौनो खावबाय थागोन नामा आङो? खेबसे फोथायनायखौ सेफायब्ला बेबायदिनो जायो। नोंखौ मा होनना फोथायनो हागौ आंलाय? माबायदि फोथायनो हानो? नोंनि गोसोआव मा सोलिना दङ? नोंथ' फोथायथावना नंथारा। गावनि फिसाजोबाबो दिनै बेबायदि बाथ्रा बुंनो गोनां जादों आङो, बेबायदि साननो गोनां जादों। नोंसोरालाय अबाव आंखौ फिसाजो होननानै सानो? नोंस्रा सासेल'सो फिसाजो लैथो, बेखौल'सो फिसाजो होननानै सानो, बेनोल'सो मोजां गियानि। आंलाय अबाव मोजां? सोर मोजां, सोर गाज्रि दा रुजुसै, कम्पेयारिं खालायनाङा। मिथिखायो बयबो सोर माबायदि। मा नागिरनो फैमारदोंमोन नों बेयाव, खोन्थालाय। मा खोन्थानो गोनां दङ? दे, आं नागिरनो फैदोंमोन, आं फैसा नागिरनो फैदोंमोन। मा मा थाहैगोन दा? आंनो फैसा नांगौ, आंनो फैसा नाङा नामा? आं मा बेबायदिनो बन्दि जाना थानोसै नामा न'आव? मबाइल गैया, फैसा गैया, जेरावबो थांनो मोना। मा सानदों नोंसोर आंखौलाय? जेलाव जेलाव, बेनिखायनो जेलावनो दोननायानो मोजां माथो। जेलावसो दोननाय बायदि जादों माथो आंखौ। गोरोन्थि मावोब्ला मानसिनो साजाबो होनांगौ, मानसिया रियेलाइजबो खालायनो होनांगौ, मिथिबाय? अब्लासो मानसिया बुजिनो हानाय जायो। आरो मा मबाइल नांगौ, मा फैसा नांगौ जाखो नोंलाय? मायबा नांगौ जाबा होफैखायो माथो। आरो दानो मबाइल मोनथ'वा नोङो। हाबा जानानै देनां हौवानि न'आव मबाइल लायो, मा लायो लाबाय था। हाबा जायैनि सिगां नोंसा बाबाया बुंदों, नोंनो मबाइल होआ आरो जेबो होआबो। हाबा हाबा हाबा, गावबा गावनि गोसोनि खुसिनि थाखाय हर आंखौ, जेराव हरनो नागिरदों हर। नाथाय नोंसोरबो मिथिगोन, एन्सारखौ मोनगोन नोंसोरो। हर दा आंनि सुखि, आं मोजां मोनि नुफेरै सेंग्रानो नोंसोर आंनो हरनो नागिरदोंना? नोंसिनोबो देखायगोन आङो। मा देखायनाय खोथा बुंदों नोङो? मा देखायगोन? आं जाय सेंग्राखौ लाइक खालाया, बिजों आंखौ हाबा हरनो नागिरदों जबरदस्ति अख्रायै। नायखा, आं जुदि फसाया बे सेंग्राखौ, हाबा खालिनो खारखोमानो फैफिनगोन आङो। बेबायदि सानदोंब्ला नोंनि जिउनि बयनिख्रुइबो गिदिर गोरोन्थि जागोन, मिथिखा। जों नोंखौ बेबायदि खालायनायनि उनाव नोंखौ नुफिनाव न'खराव लाबोफिनगोन सानदों नोङो? दानो नोंसिनि बाबाया माबायदि खालायदों नोंखौ, आरो बेफोरबायदि गोरोन्थि मावोब्ला नोंखौ लाबोफिनगोन नोंसा बाबाया? गुबुननि बिफा बायदि साननाङा नोङो। नोंसोरनि साननायखौसो जाफुंहोनांगौ? आं हाबाल'सो जानांगौ? हाबानि उनाव आं जेराव थाङो, मायाव खालायो, मा खालायो, बेखौल' नोंसोर मानो नांगौ? नोंसोरनो हाबा जाना देखायनांगौ आङो। देखायगोन, आंबो हाबा जानानै देखायगोन। नाथाय आंनि जुदि लाइफनि नङा, आं फसायनाय न'खर बायदि जाया, जुदि आंनि बायदि, जुदि आंनि गोसोनि बायदि जुदि जाया, बे न'खराव सानसेबो थाया आङो, गारनो थांखागोन। थाया दे, फैया आङो नोंसिनि न'आव, फैया, थांनो रोङा जेरावबो। हामगौ सिखिरि, हामगौ। बेबायदि सरि सरि खोथाफोरखौ हाबा जायैनि सिगांनो बेबायदि बुङो, हौवा गारनो थांनायनि खोथा मानि खोथा, माबायदि फैखौ नोंनि खुगायाव बेफोर खोथाफोरा? हाबाखौनो जायाखै नोङो, बेफोर खोथाखौ खुगायाव लाबोयो सोरबा सुनि सुनिनो। रावबो मोजां मानसिया बेबायदि सानाहाय, हाबानि सिगांनो, हाबा जायैनि सिगांनो बेफोर खोथाखौ, न'खर गारनो थांनाय, हौवा गारनो थांनाय। नोंसो सानदों बेबायदि। नोंना खर'आव जेबो मेलेम गैमारा। नों बिराद सेलफिस मार, नों रावखौबो सिनाया। नोङो सिनायो दे नोंसोरनो, नोंसोरल' मोजां खालायबाय था, जा खालायो दरखार गैया। सम फैब्ला आंबो खालायगोन आंनि गोसो बायदि। माबायदि बुजायनो बे सासे गथ'खौ? गिनायसो मोनो आं बे गथ'खौ। मा खालायगोन, मा खालाया, गावबा गावनि मोजां संसारफोरखौबो सेफायनासो लागोन नामा फैगौ फिउचारफोरावबो? आं गिनायखौनो मोनसोयो, बेखौ धंस'सो खालायना लाबावगोन ना मायो जिउखौ। मा खालायनो रानि अनजलि? अ आब', आं माबा बेलासि बेलासि बेबायदि समाव साहा लोंनो मोजां मोनसोयो हाइजें होनानै, बेखौनो फुदुंनो नागिरदोंमोन आं आब'। ए, आंखौ बुंबानो जायो दा, आं फुदुंना होनि। आं फुदुं दे। नाङा आब', आंनो फुदुंगोन। लाल साहाखौ आं फुदुंनो हायो, नाथाय गाइखेरनिब्लासो आङो बिराद रागा जोंखायो। गाइखेरनि साहा फुदुंनो थिनबोलासो माने आं रोङा, मोजांबो मोना, बेनिफ्राय बिराद डिस्टार्ब मोनखायो आं। गाइखेरनि साहाखौ फुदुंब्लाबो गाइखेरखौबो मेजारमेन्ट हिसाबाव होयो, होनांगौ, नङाब्लाथाय थावाबो, गोथावबो जाया गाइखेरनि साहाया। आरो फुदुंब्लाथाय गोदौ होबाय थानांगौ, नेबाय थानांगौ, आरो ससपेना लेथ्रा गाज्रि जाजोबो। बेनिखायनो आङो गाइखेरनि साहाखौ फुदुंनो बारा रागा जोंखायो आरो आङो लोंखायाबो। आंना लाल साहासो, फुदुंबाय, एसे सिनि संख्रि होबाय, सापात होबाय, जाखाबायबो। नंगौ नामा? उल्था आं आरो गाइखेरनिखौसो मोजां मोनो माने। हाजार नोङो फुदुंनांगौ, बेसेबां गोबाव फुदुंनांगौ, आं फुदुंबायानो थागोन। ससपेनखौबो सुबायानो थागोन। सिनि सापातखौबो माने गोरोबजासे फुरा मेजारमेन्ट लानानै होनो रोंबाय आरो आं फुदुं फुदुङै। ओमफ्राय लाल साहाखौ आं लोंनो मोजां मोना, गाइखेरनिखौनो लोंथारगोन आरो आङो जेसेबां खस्थ' खालायनानैबाबो गाइखेरनिखौसो लोंनो मोजां मोनथारो आङो। होमब्ला जोंहानाव थानायनिफ्राय गाइखेरनि साहा मोनलोङाखै नोङो? नंगौ, बेबोलाय मोनलोङाखै। रानि अनजिमा, आं मोनसे खोथा सोंगौमोन, नों गाज्रि मोनगोन नामा? जेनेबा सोंबावनो लुबैथारदों आं। सों, मा खोथा? मानो गाज्रि मोनो आब'? माने अनजालि, माने खोथाया थारमार ना? माने नोंसिनि आयानो नोंसिनि बाबाखौ माने बुथारमारदोंमोन नामा? औ आब', आयानो बुथारदों बाबाखौ गुबुन सासे सेंग्रानि थाखाय। फोथायनो नागिरब्लाबो नागिराब्लाबो बेनो थार। आंनि आयानो दायनिगिरि, आयानो मारदारार। औ, गाज्रि मोननाङा दे आगै, माने दिनैनिफ्राय सोंला दे आं। आंबो माने गोसोखौ माने माबोरैबा मोनबाय दंमोन आं, बेनिखायनो दिनै खेबसे सोंबोथारबाय आं। जेबो नङा आब', थारालाय थार आरो असे बिमाब्लाबो गोरोन्थिखौ गोरोन्थि होननानै बुंनांगोन, गोरोन्थि मावनायखौ गोरोन्थि होननानै बुंनांगोन, नङा होमबा? इयुनाव माब्लाबा इन फिउचारावबो आब', जुदि आंनि बे मारदारार बिमाखौ लोगो मोनो, माने बेखौ बिमा होननोबो गोसो जाला आङो, थेवबो थाङोना खुगायाव, जेनेबा आइ होननानै बुंबाय थायोमोन। जेनेबा माब्लाबा जुदि बेखौ लोगो मोनोबो इन फिउचारावबो, आरो जुदि थैनो गोनाङाव बियो जुदि माब्लाबा नागिरोबो गथ'फोरखौ, फिसाफोरखौ, जोंफोरखौ जुदि नागिरनानै नागिरलाबायो, गोबाङानो जायोना बिदि गथ' नागिरग्रा थैनो गोनाङाव, आंथ' थैब्लाबो थाङा। बे हिनजावा जुदि थैनो गोनाङाव जोंफोरनि मोखां नायनो होननानै जोंफोरखौ लिंहरो, थेवबो थाङा आङो। थैब्लांगोन आं, थेवबो बे मानसिनि महरखौ नायनो थाङा आङो। बिनि थाखाय नङा दि बियो जोंफोरखौ गारनानै थांदों, आं बिनि थाखायसो बे पापिखौ नायनो थाङा। बे बिमा पापिखौ आं बेनिखायनो नायनो थाङा, मानोना बियो आंनि बाबाखौ बुथारदों। जोंफोरनि खर'निफ्राय बिफानि सायख्लुमखौ गैयि खालायदों बियो, बिफानि अननायखौ गैयि खालायदों। बे पापिनि थाखायनो, हौवा फाग्ला, बे हौवा फाग्ला बिमानि थाखायनो दिनै जोंफोरजों जोंहा बाबाया गैया। बाबानि अननायखौ मोनला जोंफोरो, अराय समनि थाखाय बाबाखौ खोमानानै लानांबाय। बे पापि हिनजावा, जोंफोरनि पापि बिमाया ओरैबायदि हौवा फाग्ला जादों बे बैसोआवबो। बे खोथाखौबो बावगारबाय जे बिहा गथ' सानै दङ आरो बे गथ' सानैखौ बे गावानो जोनोम होदों उदैयाव लानानै 9 मास 9 मास। बेथ' माबा खोथा, गोरलै खोथा नङाना आब', नङा होमबा? सासे बिमाया गथ' सानै सानै जोनोम होनाया इजिथ' नङा। जोंफोरखौ 9 मास उदैयाव लानानै जोनोम होदों, बिनि सायाव फेदेरदों, उन्दैनिफ्रायनो फोलावदों, जोंफोरखौ स्कुलाव दोनहैयो, लांफैयो, जोंफोरखौ गासैबो खामानिखौनो आयानो हारसिं मावजोबोमोन। जोंफोरखौ फेदेरनाय फोलावनाय, बाबायाथ' थाखायामोन। नायनाय, माबायदि मोजां मोननायाव सेंग्रानि थाखाय ओरैबायदि फाग्ला जाबाय, ओरैबायदि फाग्लि जाबाय बियो। माने जायखौ फेदेरदों फोलावदों बेखौबो गोसोखाङासै बियो। बेफोर खस्थ'फोरखौबो बियो गोसोखाङाखै दे गथ' सानैखौ खांनानै फेदेरबाय, बेफोरखौबो फिल जायासै बिया। माने सेंग्राखौसो नांगौ बिनो। सोरबा बेफोरबायदि आखलखौ, बेफोरबायदि आखलनि मानसिखौ बिमा होनना बुंजायो नामा आब'? बुंनाय नोङो। ना हौवाया बिनि जानो हाखौ, ना गथ'फोरा बिनि जानो हानाय, रावबो जानो हायासै। बै हिनजाव बुन्दा, बे बिदिन्था नामा, बिदिन्था बै सेंग्रानि मुङा, माखौबा मोजां मोननाय बे हिनजाव बुरिखौनो मोनथिला आरो बेबो फाग्ला क्रेकसो खोमा। आइखौ लाना खारनायनि सेंग्रानि मुङा बिदिन्था। थानायनिफ्राय फनफोरबो खालायाखैना जेबो? जेनेबा जेबो फन सन खबरथ' लायाखैना खेबसेबो? बाबाखौ जेरैबायदि बुथारदों बिस होनानै, गावसोरबो बेबायदिनो खालामजागोन सानसेब्लाबो, आलाय सिलाय जागोन बिसोरो। थांनायनिफ्राय मानो फन खालायनो? दाबा मालाय बेसे इन्जय खालायगासिनो, अबे जायगायाव दं, हटेलावसो दङै ना अबावसो दङै, अबाव खारखोमाखौ बिसोरसो मिथिगौ। जोंफोरनि मेगनाव मोदै गहोनानै गोदान हौवा जनानै दा गावा बिराद इन्जय जाना दङ आरो इन्जय खालायगासिनो। जोंफोराथ' बेयाव गाबगासिनो बिफा थैनायनिबो, बिमा गोमानायनिबो। नाथाय बिहाथ' आरो बेफोरनि जेबो दुखु गैखाया ना मालाय, सेंग्रा गोदान, सेंग्रा गोरलै मोनदों, हौवा गोदान मोनदों, मा नांबावगौ? हौवा थै, गथ'फोरा थै, जेबो जेबो खोथा माबा फैया आरो। मा मानो बिदि रागाजों नायदों आंखौलाय? आंखौ रागा जोंना लाब गैयाब्रा बिनानाव, आं बेबायदिनोखा। बेबायदिनोखा आदा। नों सिख्लाफोरनि लाइफखौ गोबां धंस' खालायबाय, मोनथिबाय? सासे दंमोन दिसा, जोंहानि न'आव फैनानै बेसे सान थालांदों। आरो नों मानो बेबायदि? नों बेनिफ्राय ओंखारलाङा मानो? आरो नों जायखौ नोङो जायजों बेबायदि गोदो गोदो रायज्लायबाय दङ, नों मिथिगौ नामा बेयो सोरो? दानि बेयाव रायज्लायबायनाय हिनजावा सोरो नों मिथिया? बेखौ नों फिसाजो सानदों नामा? बे आंनि बिगोमानि हिनजावसो, बियो हिनजावसो, बियो हाबा जानायसो। नों सिख्ला सानदों नामा बेखौ? सिख्लाफोरखौ गारा गारा हाबा जानाय हिनजावखौथ' बेबायदि नोजोरजों नायनाङा नोङो। जाम्बि, नों जेबो बुजिया। मा सिख्ला, मा हिनजाव? दानि जुगाव सिख्ला, हाबा जानाय हिनजाव जेबो फाराग गैलिया। जेब्लासिम बैसो दङ हाबा जानायब्लाबो बे सिख्लायानो आंनि मेगननि नोजोराव, मोनथिबाय जाम्बि ब्रो। खैफोद, नों जुदि बेबायदि सानदों, बे हिनजावखौ जुदि नोङो। नोंनि गोसोआव मा सोलिदों आं मिथिगौ। बे हिनजावखौ जों जुदि नों मायबा सानदों, नोङो बे हिनजावजों नोङादि मायबा जानो हागोन, नों बिखौ मोजां मोननो हागोन, थगायनो हागोन, फुस्लायनो हागोन, बे नोंनि गोरोन्थि। नोङो जोंफोरनि बिगोमाखौ मिथिया। बे एक्स एमएलए सो, नोंखौ गोन्ना होथारगोन, आलायना दोनगोन नोंखौ, मिथिबाय? बिनि हिनजावजों लाइन मारिदों होननानै मिथिब्ला। नोंनि गोसोआवदि बेफोर जाखांफैदों, बेफोरखौ गार नोङो आरो ओंखारलां बे न'निफ्राय। नोंनि थाखाय खैफोद जागोन, बुजिबायना? हाहाहा, गिबाय आङो नोंसिनि बिगोमाखौ, एक्स एमएलए खौ। मिनिनाय नङा आदा, नों बेफोरखौ दा सानसैखा। आं गिबियावनो बुंखाबाय, नोंखौ वार्निं होखाबाय, मोनथिखा खिन्थु। दैद जाम्बि, जानला मानला सानबाय थायो नोङो फाग्लि, रुवाथिना रुवाथि, जाम्बिना जाम्बि, जाम्बियानो नोङो। ब्रा एंगार, आंहा दिनैनिफ्राय बेयावनो थासिगोन। हे खाफाल, मा नों बेयाव थागोन दिनैनिफ्राय? औ। आदाया बेयो न'आव थानाय माने खैफोदखौ लिंहरनाय। आदाया जाय न'खराव आगान होयो, जाय न'खराव थायो, बे न'खरा खैफोदजों साग्लोबसारजोबगोन, आं मोनथिखागौ। खैफोदजों साग्लोबनानै सिगांनो, साग्लोबसारनायनि सिगांनो बे न'खरा मा खालामदों? अ, आंनि खोथा लाखैया। अ, आब' दिम्पल, आब' दिम्पल, नों गासैबो खोथाखौ खोन्थाजोबसै। आदानि खोथाखौ आङो आब' दिम्पलनो खोन्थाजोबसै। बे माबायदि सेंग्रा, गाज्रि सेंग्रा सिख्लाफोरजों मा मा खालायदों, बिनि आखलनि आखुनि खोथा गासैखौबो खोन्थाजोबगोन आं। होमब्लासो आब' दिम्पला थानो होनाय नङा आरो बे न'निफ्राय होखारहरगोन। औ, आं बिदिनो खालामसै। माथो गालि खोनानाय खोथाफोरालाय नंगौने नंमारा? थारने सैथो नंगौने नंमाराहाय? नोंसाला बिदिन्थाया बै सोरबा आर्मिनि हिनजाव बुरिखौनो लाना खारखोमादों होननासो खोनाबाय थादों माथो, नंमारगौ नामाहाय गालि? आरोथ' खोनादोंबो माथो, नोंसा बिदिन्थाजों लोगो नांनानै बुथारदोंनो माथो आर्मिखौ। बेनिफ्राय माथो फिसाजोबो सानै दङनो। मा बुरै हिनजावखौनो बेबायदि गोसथोलाबायखौहाय नोंसा बिदिन्थायालाय आरो मानो बे बुथारखौ? माथो मायबा जाहोनानै बुथारदोंनोहाय, बिस जाहोनानै। मिथियाहाय, आं जेबो मिथिला, माया थार माया मा। खाफालानो गावसिगोन आंहा गाबै गाबै। खर' सर' साजोब्बाय आंहा, मेगन मोदैयानो जोबला आंहा। सासेल' फिसाला फिदोंमोन, फिसिनाय होननानै बेसे अनोमोन, असे फिसानिख्रुइबो बेबो बेबायदिसो जाबायहाय, गारनानै थांबाय। बिमायाबो गैला, थैलांबाय। बे बिदिन्थाखौनो एफा अनथारोमोन आङो। नों इसेबो मिथिमारा होनबा? मोनथिमाराहाय आङो, रायलायबाय थानायखौलाय खोनायोमोन। आं मोनथिमाराहाय सोरबा हिनजाव बुरि होननानै, सोरबा आर्मिनि हिनजाव होनना मोनथिया आङो, सयथिनिबो मोनथियाहाय। मोनथिब्लालाय आं बे सेंग्रा गोरलै गथ'खौ बे हिनजाव बुरिखौ हाबा खालायनो थिनगोन आरो लाना खारखोमानो थिनगोन आरो आं आंनि फिसाखौनो असे नङाबाबोथ' आं बेखौ उन्दैनिफ्रायनो फिसिनानै फेदेरदों। मोनथिलाहाय मा दाय मावनायनि आंखौ फाफ होखौ। बेसे मोजां मोजां जाहोयोमोन आं, मिथिबाय? रावबो असे बिमा बिफायाबो बिदि मोजां मोजां गोथाव गोथाव बुस्थु जाहोआमोन। आं बेसे मोजां मोजां दामि दामि बुस्थुसो जाहोयोमोन। असे फिसानिख्रुइ बांसिनसो अनोमोन। खांनायखायनो मालाबा गारना थांगोन होननानैनो बेसे अनसि अनसि मा होआमोन बिनो, फैसानिफ्राय थाखानिफ्राय मा नांगौ बेखौनो होयोमोन। नाथाय बे बुरै हिनजावखौसो लाना खारमारबाय होनबा बियो थैसिगोनसोहाय आङो, थैसिगोन आं, गाबै गाबैनो थैसिगोन खोमा, दिनैनो थैसिगोन बायदि मोनथारबाय आं खर' सानायाबो। दाथ' गोसथोना लाना खारनायाथ' खारबाय दिनै दादि, थेवबो जायखौ लाना खारदों बेयो मोजां हिनजाव नङाना, मालाय आर्मिनिसो हिनजावनो आरो बिस होनानै बुथारबायनो आर्मिखौ। बेबो ओरै एलाखेला मानसि नङा, आर्मिबावसो, बेखौनो बिस होनानै बुथारबाय। दाथ' पुलिसाव हमगोन माथो नोंसा बिदिन्थाखौ। औहाय, बेफोरखौथ' जानै जानै मोदैयानो थाबला आंना, गनायानो थाबथानो रोंला, मोनथिबाय? जेबो जायाखै आङो, मिथिबायना? बेसे सान जाखौ आङो ओंखामखौनो जायाखै आङो बे थांनायनिफ्रायनो गाबै गाबै। जा सानखालिनिफ्राय हिनजाव बुरि हिनजाव लाना खारदों होनना मिथिदों, खोनाखालिनिफ्रायनो जेबो ओंखामखौनो जायाखै आं, मिथिबाय? मेगि, रुटि, खुरखुरि, चावमिन बेफोरखौसो जाबाय थादों आङो, ओंखामखौनो जायाखै। दुखुआवनो ओंखामानो हाबला आंहा। आइ माइनाव, नों जेसेबांनो हागौ एसेबांनो गुथालखौ गावनि फारसे माबानो नाजानाय। अननाय होनो नाजा। नोङो थांनाय खाथि खाथि बिनि नों गावनो एसे सिगां सिगां अनग्रोनो नाजा। बिनो मा नांगौ मा नाङा, जानाय जिनिसफोरखौ जानाय बे आफेलानो जा मायबायानो जा हानानै है, मायबाफोर संना जाहो। आरो बिनि गाननाय जोमनाय गेन्जि आन्दार पेन्ट जियानो जा गस्लायानो जा लंपेन्टआनो जा गामसायानो जा बेफोरखौ सुना हो नोङो। হা মামী, তুমি কি কৈ আছানো? মই একো শুনি পোৱা নাই। মই কিবা শুনিব পাৰোঁ নেকি? তুমি যে এনেকৈ কৈ আছা, आं जेबो खोनायाखै। मा बुंबाय दङो? हो, आंबो फाग्लिसो, नोंसोरनि खोथाखौ सानै सानैनो बावगारलाय लांबाय आङो। नों जि बिंगिस जाना दङ। मा बुंदों आयै? जेबो खोनायाखै आङो। खाफाल हालाहाय आंबो बे फिसाजो सासेखौ बिंगिबो खोनाबो संला, खोनानोबो हाला, बुजायनोबो हाला। दा लिरनासो फोरमायनांसिगोन। बार माब्ला हामगोनथाय बे बिंगि जानायाबो हालासोहाय आं। र' र' लिरना लाबोनि आङो, मबाइलाव देखायनि लिरनानै। गुथाला अबाव थांखौथाय? माबा न'आनो न' गंसेयावनो थाब्लाबो ओंखाराबो, अबाव ओंखारलांब्लाबो सिखाव बायदिसो ओंखारलाङो। न'आनो मानसियानो रायज्लायनो नागिरा आंजों एसेबो, आंनि फारसे इन्ट्रेस्टखौनो होथारा गुथाला एसेबो। दे आं बेंगि जाबाय दे दा, आगोलथ' बेंगि नङामोन। आरो आं एसे एसेबां बिउटिसो आङो, समायनाखा। आं माबा समायना नङा नामा? नायनो मोजां नङा नामा? आं रावबो सेंग्राखौ, रावबो सेंग्रानि गोसो गलि होनो हायाखै। बेसेबां सेंग्राया आंखौ प्रप'ज होखांबाय, आंसो एक्सेप्ट खालायाखै। नाथाय बे गुथाला आंखौ एसेबो नायानो, फाथ्थाखौनो होआ। आंखौ जुलि लागोन होनना बुंदों देनाय, बाट आं मोनसेखौ बियो मानो बुंदों, आंखौ एसेबो लाइक खालाया बियो। जेखि जाया मानो गुथाला आंखौ गावनि गोसो गोरबोजों मोजां मोनथारनांगोन, आंखौ अनथारनांगोन थार गोसोजों। गुथाला आंनि जाथारगोन, आं गुथालजोंल' हाबा जाखागोन। आंनो गुथालखौ नांथारगौ, आं गुथालखौ लाइक खालायखादों। आंनि अनगायै गुथाला रावनिबो जानो हाया। गुथाला आंनिल'। आं गुथालखौ मोजां मोनो, गुथालखौ आं लाइक खालायो आरो आंनो गुथालजों हाबा जागोन। हनै हनै लेथ्रा बेथ्रानो बे फाफि बुरिया गयखौ जाबा जानानै गयजों मुदैखौ गारजोबथारदों सिथ्लायाव। साला थैनो रोङि बुरै सालिया गयखौनो एरसोना दोनजोबगोन आं बारा बाराबा। दानो एरसोना दोनबाबो फिसालाखौ लागायलायगोन ना, गयखौ अबावबा दोनखोमादों बिहामजोआ गय लाना फैनाय सग'निफ्राय बायनानै होननानै। बाल बुरैया, थैनो रोङि बुरैया, जेखिबो आखल गैया, अगियानि डिसिप्लिन होननाय बुस्थु गैया। सोरबा गय जाबा जानानै सिथ्लायावनो बेबायदि जुमुदै गारो? मा खोथा बुंबाबो बुजियाहाय बियो। गोरलै सानदों नामा नों गावखौनो? नोंखौ बुंदों आङो। गय माखासे जाबा जानानै जुमुदै माखासेखौ सिथ्लायाव मानो गारना दोनदों? गयखौनो जायाखै माथो आं बिहामजो दिनै। जायाखै, थगायनो फैनाङा आंखौ, नंखाय बुं दा सानखा बुरै। आं मिथिखागौ नोंनि अनगायै सोर गय जायो। जायो आंबो जाबा जानानै, आं थेवबो बेबायदि सिथ्लायाव जुमुदै गाराथ' आङो नोंबायदि अगियानि। नोंसो आनडिसिप्लिन बुरै। रावहाबो रावनिबो मानसिया, न'नि मानसिया बुरैफोराबो बेबायदि गारना दोना। बेबो बै दरखं मोखाङावनो गारनानै दोनथारदों जुमुदैखौ, नोंनो गारथारदों। गाराखैहाय आङो बिहामजो। नंखाय बुंनो नाजानाङाहाय, मिथिखा, एम्फौ नांलाना थैगोन, मिथिखा। नों बिराद नंखाय बुंखायो, नंखायल' नंखायल' बुंखाथारो नोङो। बिराद सैथान नोङो, नंखायल' बुङो, बेनिखायनो नोंखौ सैया आङो इसेबो। जायाखैहाय आङो, माथो नंखाय बुंनाय नोंखौ, गयखौनो मोनाखै आङो दिनै। सिरिथा थगायसुलि बुरै, नोङो खम सैथान नङा नोङो। गावबा गावनि दरखं मोखाङाव हले माब्लाबाबो जुमुदै गारा। नोंनि न' सिङावनो गय जेसेबां जायो जा, फिसाज्लाया गायनाय, फिसाज्लाया होफैनाय गासैबो दङ नालाय नोंना गयफोरा, जाबा जानानै न' सिङावनो दोखो दोखो जुमुदै माखासेखौ गारनानै न'खरसे न'से खालामना दोनबानो जाबाय। आरो गावबा गावनि उसुंदायाव बारान्दायाव जुमुदैखौ गारना लाबानो जाबाय। आंनि दरखं मोखाङाव दा गारसैहाय बुरै, बुंखाबाय आं। दिनैनिफ्राय जुदि आंनि न' खाथियाव, आंनि सिथ्लायाव बेखिनियाव जुदि नोङो आरो सिथ्लायावबो जुदि गय जुमुदैनि, मोनथिखा खिन्थु नोंनिबो न' सिङावनो गय जुमुदै गारना फैखागोन आं, मोनथिखा। आयो, माबायदि बिहामजोहाय बियो, मेगन थाइसेबो नायनो हाथारा आंखौ। आं गाराखै होनना बुंथारबाय, अबाव गारनाय नुगौ दे आंखौ। आजादि थानो मोन्दोंथ', बैथिं मोखां जानानै न'खौ बैथिं खालायना लाबानो जाबाय। बेलेग जानो होबाबो, जुदा जानो होबाबोथ' जानो रोंखाया, मोखां मोखां सिथ्ला गंसेयावनो थायो। एबारो हिनजाव बिहामजो नागिरदों, बिहामजो नायगासिनो माथो। बिहामजो नायब्लाथाय बैथिं मोखां जाना न'खौ उल्था खालायना लाबानो जाबाय, जोंहानि सिथ्लायाव थानांला बालनि। इसेबां बाथ्रा खोनासंनांगौ जाथारोहाय बे बुरै बैसोआव। थैनो होनबाबो थैनोबो हाया, बुथारनाबो लाङा इसोराबो। आं आबाखौ बुंदोंआनो, आबा गिदिरखौ, जोंहा बेलेग जानोसै दे, बिहामजोनि खोथाफोरखौ खाब्रां खाब्रां खोनासंनोनो हाला आङो। ओंखाम खबसे हाब्ला बिनि खाब्रां रावखौ खोनायै खोनायैनो। नाथाय आबा गिदिरानो गुबुन जुदाबो जानो होआना।